हेल' गाइस आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय दायो जोङो माने गामियाव बैसागुनि खेल होदों आरो ना बेखौ नायनो फैदों गथ'फ्रा गेलेगासिनो दङ स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक कमेन्ट हरबानो जाबाय दे Bulu. Mati itu jadi lalu. Itu buah aku putih sini. Apa sih ini mengan ke kan dengan? Kamu kangen anu aku mah. Bulu. Jode. Lalu. Coba lagi. Mana limen ini kangen hek mana mansra. Bedo. Para. Rudal kena satu gula. Harus sakit lagi. Masuk. Bulu. Harus kena lagi. Doklang baik. Bulu. Lagu. Coba lagi. फाइनाली नैबे सासे फंबाया मोनबाय आरो ना बेखौ माने गाखोनायनि आरो ना Laithan, आं थाङा जि बार बारबाय बैसागुआनो माबा दायो हिन्जावफोरनि दुरुं बोनाय खेला आरो ना गाइसबो नायनो हागोन नोंथांमोनाबो जोंनिया एसे देरहाबाय आरो ना गोजा गाननाय खायसेया Hasil lebar, untuk kom lebar. Kemarin di sana गाइसमोन माने आंबो गेलेदोंमोन आरो ना बिजियाव खुन्दुं सोनायखौ नै ओमफ्राय आं सोनोनो हायासै आरो खाथियाव मोनफैनाय लोगो लोगो जि बिखायाबो दुबदु मोनबाय ओमफ्राय आखायाबो थोथो मावबाय नालाय सोनोनो हायासै आरो आं नैबे मोनसेयावबो गेलेबावदोंमोन आरो ना सियार सिखोनायाव ओमफ्राय बेहायबो जेनबाय आरो आङो हायासैनो गेलेनोनो
Đầu phải. Đầu phải. दायो माने लटारि लानायनि टिकेट नायदों आरो ना लटारि टिकेट लानायनि सोर सोरा प्राइज मोनदों बेखौ माने माबादों आरो ना दैफोरनिफ्राय माबा बल मोनसे बख'नानै माने नाम्बारा जि फैयो बेजों माने मिलायनांगौ आरो ना ओंखायनो माने मोनग्राफ्रा मोनदों आरो ना लाखि आंहाथ' गैया खेलबो गेलेनो हायासै आरो लटारियावबो लानाया नाङासै आनलाखिसो सालायनायाव एसे गोनो गोथो जानायलाय आं मिनिस्टार क्लाबनि जानानै निमाहा बिबाय जोंबो बारा एक्सपिरियेन्स जायाखै लटारि खेल सालायनायखौ दा नाम्बारखौ आं बुंनोसै बाथि नाम्बारनि लटारिनि जि लाखि ड्र जादों बे जाहैबाय 1002 बे जाबाय बिनि बान्थाया जाबाय बयलार दा ब्रैथि बान्था लकेल दाउ दा आं बेखौ बोनो थाखाय मिनिस्टार क्लाबनि सेंग्राफोरखौ खावलायगोन मुस्रि सोरां औवारि मुस्रि सोमखोर दैमारि आरो बेजों लोगोसे मुस्रि मिलन बसुमतारिखौ बोनो थाखाय खावलायनाय जाबाय जरासे गिबियाव सोरां औवारिखौ बोनो थाखाय खावलायनाय जाबाय मोजांनाय 7 जायनाव सन्थ्र सिरिसा दं नायखाद' सन्थ्र सिरिसा दा नैथि दैफोरनिफ्राय आङो सोमखोर दैमारिखौ बोनो थाखाय खावलायबाय बेजोंनो लोगोसे जोंनि मिनिस्टार क्लाबनिनो मिलन बसुमतारिखौ बोनो थाखाय आं खावलायबाय मोजां देखायहर 754 दाउआ सोरनाव नांखोब्रा एसेबो गुनु गाना खबर मोनाखै नामा 1754 बिनि नाम्बारानो जाहैबाय ब्रैथि नाम्बारनिया 145 मादैनाव नांबाय नोमालाय दा लाबो सिगाङाव लाबो सेंग्राफोरा लाबो बोरमाया बोरमाया खारबाय उनाव खारखाबाय बोरमायाबो दा फार्स्ट दैफोरनिफ्राय आंनि आयं मुनिखौ बोनो थाखाय खावलायबाय बोरमा दै आयं रायजोफोर नाइनाव थांबाय जायना दैफोरनिफ्राय बोनो थाखाय खावलायबाय आयं खुलिनां मायारिखौ सोरनाव थांखो दुब दुब मावथारबाय बिखाया थामथि दैफोरनिफ्राय बोनो थाखाय आं आयं सखरमणि बसुमतारिखौ खावलायबाय मोनसेल'सै नायदो लटारिया सोरनाव नांखोलै 1948 सोरनाव नांखो
मालाय बिस्रा फार्स्ट नाम्बारखौ आवग्रिखानानै लायो खोमा सोरमोनबो